आरो बे बाथौ धोरोमनि अर्थात गुदिथार धोरोमनि जे नेमखान्थि बेयो बुलिजों सोलिबोनाय बेयो बर'फोरनि सोमोन्दै पौराणिक ऐतिहासिकफ्रा जेरखम बायदि लिरनानै गालांदों बाय रोखा रोखा जों मोननो हायो बे बुलि खान्थिजों सोलिबोनाय बे बाथौ धोरोमा बेनिखायनो दिनैहाय बे जायगायाव जे मोनसे थान खुलिनानै आइ आफाफोरनि जे गालांनाय जे नेरसोनखौ सिबिनाय नामै बेवहाय जे थान दङ आरो बे थाना बे बुलि खान्थिजों सोलिदों जोङो ओंखायनो बेवहाय नुजाफैनानै गासैबो बे ओनसोलनि आरो गासैबो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ बे बुलि खान्थिजों गावनि असे बाथौ धोरोमखौ सिबिलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। दिनैनि जे जों बेवहाय माग दाननि दिनै 2 अक्ट' बे 2 अक्ट'खौ नैबे थेगा बाजार नन्दिपुरनि बे हाजोआव बोसोरनै जाबाय देग्लायजों बे बोसोरनैया बिथांमोनहा बे खेराइ खुंबोदों दा बे खेराइ खुंबोनाया थिग बे अक्ट'आवनो खुङो बिनि आगोल बोसोराव आं खेबसे फैदोंमोन ओमफ्राय आं होनदोंमोन नेक्स्ट बाराव फैयोब्ला जों बावहायनो दमासिखौ जागोन होनना बुंदों ओमफ्राय सिमोननिफ्राय बे दमासि जाजेननाय आरो जों बेवहाय गसाइगावनिफ्राय जों बुरजाथार फैदोंमोन फैनानै बेवहाय खालामजेनदों दिनै साबसिन नुबाय साबसिननिफ्राय साबसिन जालांदों सिमोन हयथ' लामाफ्रा एसे फैनो हाथावथाव नङामोन आरो बेनिफ्राय गाखोग्रा लामाफ्राबो एसे थिग देग्लाय साबसिन जादों आरो जों आसा खालामदों साबसिननिफ्राय साबसिन जालांगोन आरो आफा बोराइ बाथौआ निस्सय सहाय होदों बिथांमोना रावनिफ्रायबो सहाय मोनालाबानो बेखिनिखौ जे मावनो हादों बे हाजो गोजौआव बिथांमोना मोनसे थानसालि बानायनानै आरो बेखौ बेंखनना दोननानै बिथांमोना दे साबसिन सोदांनानै साबसिन खालामनो हादों बे खुब बाख्नायथाव बाथ्रा जोंनि बे आफादनि बुलि बाथौ आफादनि थाखाय आरो जों आसा खालामदों बिथांमोना बे रायजोआव रायजोयै जे बे खेराइदों बे खेराइनाया बेखौ फालो खेराइ होनना बुङो आसलते फालो खेराइ बे फालो खेराइखौ बिथांमोना थिग नैबे माबायावनो जयैनो रायजोयैनो खुङो बे रायजोयै खुंनायखाय बेखौ फालो खेराइ होनना बुङो दा बे फालो खेराइआव बिथांमोनहा माग दाननि नैबे प्रथम जेब्ला उत्तरायण फोरबो जाबाय जोंनि गुबुन बाथौ दालिया बेखौ उत्तरायण होनना बुङो माने साना खोलाहानिफ्राय लासै लासै दाख्लिनिफ्राय एफा एफा दावबोहांबाय दा दावबोनाय लोगो लोगोनो जों सान्दों जोंनि बाथौआरिफ्रा जोङो खोमसिनिफ्राय लासै जाहाथे जों सोरां मोनो सोरांनानै जों जाहाथे गोसोफोरखौ सुस्रानानै जों साबसिन खालामलांनो हायो बे हास्थायनानै नैबे फालो खेराइखौ नैबे माग दाननि थिग बे अक्ट'आवनो लादों आरो लोगोसे दमासिबो जानाय जाहैबाय दानि दमासिफ्राथ' भगबादि जाहैबाय थारमाने एखेबारे जों गुवाहाटिफ्राव बहाबा नुनो मोनो नानि दामफ्रा सेरसेयाव हयथ' 500 600 700 800 होमब्लाबो लाङो दा जों जाहाथे बेबादि भगबादि जाहाथे जोङो जानायखौल' जों गोसो होआलाबानो जों धोरोमनिथिङैबो आगान होनो हायो दा बेखौनो जों रायजोखौ फोरमायनांगौ आरो बाथौआरिफ्रा नैबे बोसोरथाम बोसोरब्रैनिफ्राय एसे जों बुलि बाथौआवबो एसे गोग्गोमैनो जोङो एसे जों खौसे जाबोनो हादों आरो जों हास्थायदों आरोबाव जयैनो जोङो साबसिन खालामबावनो हागोन खेराइ फोरबोफ्राबो लासैनिफ्राय लासै बांबोदों आरो सिमोन बेयावबो खेराइदों बै जोङो जारिमिनारि खेराइनायाथ' बे खेराइखायो जोंनि जे चौधुरि घाटआव खेराइनाय बेखौथ' खेराइखायो आरो बेजों लोगोसे सिमोन आरो गोदान बाव खालामबावदों जोङो थिपकाइ ओनसोलाव दुलिगावआव जोङो सिमोनबो आरो खेराइबावदों बेबो बिदिनो जों सान्दों आं हास्थायदों खेराइनायफ्रा बिदिनो लासै लासै बांबोगोन आरो बर'नि गेजेराव जे बाथौआरिनि गेजेराव जोङो जे सिबिलु गोसो जे सिबिनो हास्थायनाय जे इसोरखौ आफा बोराइ बाथौखौ जे सिबिनो हास्थायनाय बे आरो बांफिनगोन आं बेखौनो हास्थायनानै दिनैनि बे जोंनि थेगाबाद दालाइसा दुलाराय गुदि बाथौ आफादा खुंगा नैथि मागो खेराइ फोरबोखौ खुंफुंनाय बे हाबाफारिनि मेन थांखि आरो उद्देश्यआ बेनोदि थेगाबाजार दालाइसा दुलाराय गुदि बाथौ आफाद बे आफादा जोनोम जानाय सिगां मोनसे मिरु जिरु ओनसोलाव जोंनि गुदि बाथौनि जे धोरोम सिबिनाय आइ आफानि सिबिनायनि सानखोआ सुबुं सानखोआ खम जालांबायमोन दा बैखौ नोजोर होनानै जोंनि दिनै बे थेगाबाद दालाइसा दुलाराय गुदि बाथौ आफादखौ दाफुंनानै लानाय जादों दा बे दाफुंना लानायनियाव
माखासे जोंनि आइ आफाफोरा दिनैसिमाव माने गुदि बाथौनि जे गियान बाथौनि जे तत्व बेफोरनि सोमोन्दै बुजियाखैमोन दिनै बे दाफुंनायनि उनावहाय जे जोङो माखासे गोजौ थाखोनि आलासिफोर लेंहरनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव फंफा फंनै बाथ्राजों गियान सोनानै दिनैनि बे गुदि बाथौनि जे धोरोमनि माखासे सान्थौफोरखौ दिनै एसे एसे बुजिनो हादों दा बुजिनो हानायजोंनो दिनै बे दिनैनि बे खुंगा नैथि मागो खेराइ फोरबोखौ दिनै जोङो खुंफुंनो हादों दा जुदि बेखौ खुंफुंनो हायामोनब्ला आं सानदोंमोन जोंनि थेखाबाजार ओनसोलाव बे गुदि बाथौ आफाद धोरोमा थानाय नंला बेबायदि होननानै आङो आसा खालामनाय दंमोन दा दिनैहाय नुदों माखासे ओरैबायदि दंबावो दाबो माने धोरोमखौ जोङो न' न' हाबनानै न'खर न'खर सावरायहैनो जों सम मोनैयाव माखासे जोंनि ओनसोलनि जेनाखि गुदि बाथौ सिबियारि आइ आफा बिसोर दिनैसिमाव माने बाहाय ग्रोम ग्रोम फैनो हायाखैब्लाबो जे जोंनावहाय गासै 80% बाव जों मदद दं होननानै आङो